lamsogo mukumuti binai tonai khabang ta khoktai bukuk suna chung tini phaisa phaika dolai hangkor ba khobjak Srirampur amsayo takok mani Ramdev Bormani nukhungo bo belaino birmana klaijak belaino jungjara klaijak bo nora ani background nukman khana bini belai nukhung hamya nokbar kotha phaima jarao hangkai nok kobon thanan chance tongo lamani kono sujog subida koroi oroni simi lama thanani komse kom ada 1.5 kilometer ngo 1.5 kilometer bo sore hamya ke himboi thanani kono gari phenai kono sujog subida koriboni oroni simi 1.5 kilometer himboi thakaisi lamani national highway lama malainani nok oroni simi mairum bosta kaisa resoni tuna thangai bo komse kom आधा घंटा नांगे थांग और फाइनानी इके ओ सरकार नुगे दे बनो बुथ सानफ्रो के आनो बुथ दीदी केन बट डबल इंजिन सरकार तंगो ताबो ट्रिपल इंजिन सरकार उना थांग तंगो बट ताबो बो कोनो सुजुग सुबिदा नि हिना बनो रियाखो आबोना आं लुकुरंगना सुना मुसंगो नरक जे सरकार सेलामकाय सरकार तो बनो रिनानि नांगौ ताबो आंनो बुट दिखाय नुआनो रेसपन्स दिवे खना आनि नुखुंगो ताम टं करै नुवा बखिजा मानाय नाय इके बुट सानफुरंके आनि नुखुंगो फाइ बुट सानु केन बट निनि मानमा यागलो आनो रिना फुरकाय नु ताम वै रिया आबोना आनि कक सुंताय बिसि कक सायवे फाइदि चुं ताखुंगनि ताम देबो नुखुंगो थाबाय कक सालायनाय 2006 हाति चुं फाइमानि इजाव चिनि कुनु फेसिलिटि करै खबै अनर जों बनो जों साजाव कोयै लामा पन्देसजनो हगै फाया बैखाय आरो हिमानि लामा पन्देसे नखला हाय समान जोंखा हापुं गोनांगो टिबु गोनांगो कामला नाहाय जे करय जोंखा लामा हगै सेगताय रनो पुरो थांसायो नङा आरो कुदो खै नैया लामा हाकजाल काम खनि रावबो थाना हाकजाल हिनै फाइनां करि गसिया गजा गाय जों ताम खनाय जों कसो खै ना खनाबले कयफोर थाइनिते थाइले तांखेते आफाल फाले पैसा कासुय हो कामला रंग मारि जाव तुइ खं नुना बने हादि जे कारण निया करय साप्ता 600 तां फाइसि जों मो पारंनानि जिंके लामा बामसे फाया कनै नाव खौ तां फाइका जिते ओ खुंरे खांरे बखं हाइगाय ताङा गान तंमाबो समय मानो समय माया ओ तिन किसि मिसिन दाबय नक तां तंजौ ताबो जों ताम खैनानि सरकार समय रिना हम मान थामेखेनो नुं साबो बायखा साबोसे ए फैयाखौ मानान्ता ओंखाबले नन मिलिगा खाय बन माने आबं चेष्टा बुनि जों किसु खैने करै चिनि केबो करै जों ता बुखुंनिनो ओगो आं संमा सासे करे बनो जों रुजिनो हायसो बक्सान बो दंजाव ओगो ताव आजुगजाक हानि आं सुखनै वर्तमान आनि बसानि बसाया आनि मायनि बसा सुख आनि आं सोनो गांना हिने सिया बयनि बसानो आनि आं सुखनि आं कोबाक दं नगो ताव आन लगिन आसुजिया बनो तिसे तलांनि बनो चेहरा बुनु गन ओरैनो ताम करा जों केरोसिन पाया खाय 200 टाका लिटार हम जों मा पाया आबसि चिन करेन केरोसिन याबे खाय जों ते बासिना सिकरै सोलार बो माया नदी लामा गनां गरि लायो बयखा लामा गनांगै कारेन्ट बो दङ सोलार बरिगो चिरोखौ कासि जिरो हदि मानि सरग हयते फैयाखौ आहाय मांसे उलग बं जों थांनाय चिमखल कइदा जों लामा गनांसे बं सोलार बो दङ चिनि हाबन बोत्रां थांगो चिनि हाबन हानि बोत्रां हांगा जुरा बरि खै असो कस का जे नंनि हाबं त्रांनायले बुफ्रो त्रां बो सन त्रां जाखा बा साब त्रां खाबा अब हाबंगो सेमा त्रां मानि सेमा बुसु संचे हम 2023 10 मास आफो त्रां हांबे मानि अब की सरकार दे सेक्लां नाकि पब्लिक पार्टी एको तबो बो काम खै जोगो काम खनि पार्टी दुराइन पार्टी बं जागा यांगो या बं जागा आयंगो आलादा दं चिनि श्रामपुर पंचायत नि जागा न सेक दं बिका चिनि श्रामपुर बरखम मुकुम दं अब जोंकिरि थिथिया खाय खता या जोंकिरि थिथं जों बुसु बुरा बखै दं थाने जोंकिरि बै बथा जानाय किरुय जों याखाय मारि खताम खनि ओ जागा सेक जांमाले कय कानि रक सेक जाखाना आति 15 हयते 20 कानि गान ओ जे सेक जांमा जागावो कोनो फसल लक्त त अब तंग थालिक तंग कुवाय तंग आन्द्रस तंग लाबार तंग जामि तंग
Kuri mani hikas kuri jat to tong bayo. Hingga je ফসল ni kono rang rok de mang. Tabok bro mukum tong hingga. Hingga je ফসল ni ke kono rang Maya mang. kota pa maya. Manja. Hai no yakamari kata. Ya kai mari hakiri. Ane pathampro sai haja tabo pusa boriya. Bok tabo bagang hopono. Thairik tantrang tongo. Hingga yong bo area khobjak. Masirampur. Hingga yong ni sini mungkin jadi kan. Ini bu mungkin jasa. An bu Molindra. Molindra be mon podi. Hingga.